जय मसी बुंनानै बयखौबो खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। दिनै जों ओरैबायदि बिसयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ जाय बिसया माब्लाबा नङा माब्लाबा साफ्रोम ख्रिस्टियानफोरनि गोसोआव जाखाङो एबा बेरखाङो आरो बे सोंलुआनो जादों जाहैबाय मा जोङो गिर्जायाव थाङालाबानो हारसिङैनो इसोरखौ आराधना एबा खुलुमनो सिबिनो हायो नामा? बेबायदि खालामनाया मोजां जागोन ना? ख्रिस्टियान जिउ खुंनायाव थारैनो गिर्जायाव थांनाया गोनांथिथार ना गिर्जायाव थाङालाबानो हारसिङैनो सासे मोजां फोथायजाथावग्रा एबा फोथायसुला बिश्वासी जानानै थानो हायो नामा हारसिङैबो? अनजाग्राफोर दिनैनि बे होंगो दोंगोआव गोबां मानसिफोरानो बुङो, गोबां मानसिफोरानो सानोदि जुदि इसोरा जोंनि गोसोआवनो थायोब्ला अब्ला जोङो बबेबा गिर्जा न' सिङाव एबा बबेबा इथाजों बानायनाय गिर्जा न'लाय मानो थांनांगौ गोनांथि बेबायदि होननानै बुङो। अनजाग्राफोर दिनै जोङो बे बिसयखौ माबा मोनसे ओरैनो बबेबा डायलगजों फोजोबनायनि नङा, नाथायब्ला जोङो बाइबेलनि जागायजेननाय लेखानिफ्राय डेट मिन्स अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय लानानै निउ टेस्टामेन्टसिम जोङो नायगोनदि जे सासे मानसिया गिर्जायाव थांनो नांगौना नाङा बे बिसयखौ जोङो मोजाङै बाइबेलनि मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ बेखेवनानै नायगोन। अनजाग्राफोर बे भिडिअनि जोबनायजों लोगोसेनो नोंथांमोना गासै सोंनायनि फिननायखौ मोननो हागोन आरो मोनफ्रोम फिननाया बाइबेलनिफ्राय जागोन। बेनिखायनो आंजों लोगोसे भिडिअनि जोबजासिम थाफादो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोरजों गिबियावनो जारिमिननि बाथ्राखौ बेखेवनि एबा जारिमिननि बाथ्राखौ नायग्रोनि। जागायजेननायनिफ्रायनो इसोर आरो मानसिनि गेजेराव इसोरखौ खुलुमनायनि जागानि बिसय जारिमिना मा बुङो? अनजाग्रा नायगिरिफोर जों जुदि बै सोरजिजेननायाव थाङोब्ला जेरावहाय एडेन बागान दङमोन, बै एडेन बागानाव जों माबा मोनसे गिर्जा न' एबा खुलुमनाय सिबिनायनि माबा मोनसे न'खौ जों मोननो हानाय नङा। अनजाग्राफोर बै समाव आदम आरो हावाया थोंजोङैनो इसोरनि उपस्थितियाव थाबायोमोन एबा बेरायोमोन एबा थायोमोन आरो बेजों लोगोसे फेल'शिप लाज्लायोमोन, संगतियाव थायोमोन। बै समाव आराधना एबा खुलुमनाय सिबिनायनि ओंथियानो जादों जाहैबाय इसोरजों लोगोसे थोंजोङैनो गोथां सोमोन्दो थानाय। नाथाय पाप फैनायनि उनाव मानसिया इसोरनि उपस्थितिनिफ्राय गोजान जाबाय। बेनि उनावनो जोङो गोजाम रदायाव नुनो मोनदों जि नुहु, अब्राहाम, इसाहाक, जाकुब बिथांमोना आलादा आलादा जायगायाव खुलुमनाय सिबिनायनि मोनसे आलादा बेदि आल्टार्सखौ बानायदोंमोन आरो बिसोरो जि जायगाफ्राव हान्थिलांदोंमोन, थाबायदोंमोन एबा सहैदोंमन, जि जायगायावनो बिसोरो इसोरनि मोन्दांथिखौ मोननो हादोंमोन, बै जायगाफोरावनो अन्थाइफोरखौ जाबनानै सोरबाया हारसिङै माब्लाबा, सोरबाया माब्लाबा नखरै बै जायगायावनो इसोरखौ खुलुमदोंमोन, सिबिदोंमोन, आराधना खालामदोंमोन। जेब्ला इजराइल माहारिया मिसर हादरनि गुलामनिफ्राय उदांस्रि जानानै फैबाय, बिनि उनाव इसोरा मुसिनि गेजेरजों बिसोरनो थाखाय मोनसे गोनांथि बिथोन होदोंमोन आरो बै इसोरनि होनाय बिथोनानो जादों जाहैबाय ओंखारलांनायनि 25:9 सिरियाव जोङो मोननो हायो। बेवहाय इसोरा ओरैहाय बुंबाय, रायतफ्रा आंनि लागै गोथार ताम्बु गंसे लुथों, अब्ला आङो बिसोरनि गेजेराव खामिगोन। अनजाग्राफोर बेनिफ्रायनो जागायजेनबाय खुलुमनायनि थाखाय, खुलुमनाय सिबिनायनि थाखाय मोनसे खुलुमग्रा ताम्बुनि बाथ्रा एबा टाबारनाकल ताम्बुनि बाथ्राया जागायजेनबाय। बे ताम्बुनि ओंथिया बेनोमोनदि जे इसोरा मानसिजों लोगोसे अरायबो थानो हास्थायो, इसोरा मानसिखौ लोगो हमनो हास्थायो आरो बेनि थाखाय मोनसे जायगा थामथिम खालामदों आरो बै जायगाखौनो ताम्बु होननानै बुंदोंमोन। आरो बे खुलुमग्रा ताम्बुखौ सोरबा मानसिया बानायहोदों बे नङा, बेखौ स्वयं इसोरा गावनो बानायहोदोंमोन। आरो बेनि उनाव जों नुबायदि फैयै फैयै राजा सल'मना जेरुसालेम मन्दिर, मोनसे टेम्पल, खुलुमग्रा न' बानायबाय। अनजाग्रा नायगिरिफोरजों गोजाम रदायाव जों बेखौ नुनो मोनदों दि आराधना खालामनो थाखाय बिसेस मोनसे जायगा थामथिम खालामनायखौ नुनो मोनदों आरो बे जायगायावनो गोबां दाब दाबनि मानसिफोरा खौसे जानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ जोङो मिथिदों एबा नुनो मोनदों एबा जारिमिना जोंनो फोरमायो। नाथाय अनजाग्राफोर बै जायगायाव मोनसे जायगायाव खुलुमनाय सिबिनायनि जिथु जारिमिन, बे जारिमिना बेयावनो जोबनानै थाङाखै। अनजाग्राफोर जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैबाय, अब्लाना बियो गासै खुलुमनाय सिबिनायनि जि साननाय हनाय दङमोन गासैखौबो सोलायनानै होबाय। अनजाग्रा नायगिरिफोर जहननि 4:12 सासे सामारि आइजोआ जिसु ख्रिस्टनि सेराव फैनानै ओरैहाय सोंफैदोंमोन दि जोङो इसोरखौ माबायदि जायगायाव आराधना खालामनांगौ, बबेबा हाजो जायगायाव एबा बबेबा मोनसे स्पेसिफिक जायगायाव जोङो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामनो नांगौ नामा होननानै जिसुनियाव सोंफैदोंमोन। आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ जहननि 4:23 सिरियाव ओरैबायदि सोमोनांथाव फिननायखौ होदोंमोन, बेखौ फरायना होनि। नाथाय बे समा सफैगौ आरो दानो सफैखाबाय जेब्ला नंगौ खुलुमग्राफ्रा इसोरनि जिउनि बोलोजों आरो नंथारगौयै बिफाखौ खुलुमगोन, मानोना बिफाया बेबादि खुलुमनायखौनो नागिरो। अनजाग्राफोर जिसु ख्रिस्टआ क्रुसाव जिउ होनाय आरो सिखांफिननायनि उनाव गासैबो सोलायजोब्बाय। जेब्ला जिसु ख्रिस्टआ क्रुसाव जिउ हगारबाय, अब्लाना जेरुसालेमनि जि मन्दिरनि जि परदासि दङमोन, बै परदासिया गोजौनिफ्राय लानानै गाहायसिम गावदों एबा जिदों। अनजाग्राफोर जेरुसालेमनि परदासिया जे जिबाय, बै जिनायनि ओंथियालाय मामोन? बेनि ओंथिया बेनोमोनदि जे मानसिजों बानायजानाय बबे
बबेबा मोनसे मन्दिर एबा न'नि सिङावल' इसोरा थायो बे नंलिया। अनजाग्राफोर दिनै जोंनो बाइबेला फोरोङोदि नोंथांनि मोदोम आंनि मोदोमानो गोथार आत्मानि पबित्र आत्मानि मन्दिर होननानै जायखौ जों 1 करन्थियारि 6:19 सिरियाव मोननो हायो। बेनिखायनो अनजाग्राफोर बै सोंलुनि गिबि फिननाया बेनो जागोन दि येस हायो नंगौ। येस अनजाग्राफोर नोंथाङा गिर्जायाव थाङा लाबानोबो नोंथाङा इसोरखौ खुलुमनो सिबिनो हायो। नोंथाङा जेरावखि थाङा मानो नोंथाङा जेरावखि थाया मानो बै जायगायावनो नोङो इसोरखौ खुलुमनो सिबिनो हायो आरो बे बाथ्राया बाइबेल सम्मत बाथ्रा। बाइबेला जोंनो बे बाथ्राखौ फोरोङो। नाथाय बेखिनियावनो थर खालामनांगौ बाथ्रा दं, सोलोंनांगौ बाथ्रा दं अनजाग्राफोर। बेनो जादों जाहैबाय दिनै नोंथाङा हारसिङै मानो दं? नोंथांहा माबाफोर बेराम जादों नामा? नोंथांहा आथिं आखायाव उसुबिदा फैदों नामा? नोंथांनि मोदोमाव उसुबिदा फैदों नामा? एबा नोंथाङा न'खरनिफ्राय मण्डलिनिफ्राय गोजान जायगायाव दङ नामा? नोंथाङा माबा मोनसे साख्रिनि थाखाय गोजानाव थांनो गोनां जादों नामा? अनजाग्रा नायगिरिफोर बे बाथ्राखौ जों बुजिनो नांगोन। नोंथाङा जुदि मण्डलिनि सिङावनो दङब्ला, नोंथांनि साखाथियावनो जुदि गिर्जाया दङब्ला, खुलुमनो सिबिनो हानायनि समा दङब्ला, नोंथांनि मोदोमाबो जुदि मोजाङै दङब्ला नोंथाङा गिर्जायाव थांनाया गोनांथि। नंगौ नोंथाङा हारसिङै थानानै खुलुमनो हायो, सिबिनो हायो, नंगौ बे बाथ्राया सैथो। नाथाय देयार इज कन्डिशन, बेयाव कन्डिशन दङ। नोंथाङा जुदि मोजाङै दङब्ला, नोंथांनि मोदोमफ्रा मोजां दङब्ला, नोंथाङा न'खरनिफ्राय गोजानाव गैयाब्ला, नोंथाङा हमना ला बबेबा गिर्जानि साखाथियावनो दङब्ला, नोंथाङा इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय मण्डलियाव बै गिर्जा न'आव थांनांगौ एबा बे थांनाया गोनांथि। हारसिङै आराधना खालामनायनि बाथ्राया नोंथाङा मोनानि समाव आराधना खालामनो हायो, नोंथाङा उन्दुनायनि सिगां, नोंथाङा फुङाव सिखारनायनि सिगां, नोंथाङा अफिसनि समाव, नोंथाङा खामानिनि समाव नोंथाङा हारसिङै आराधना खालामनो हायो। बेयो गाज्रि नङा, बेखौ मावनांगौ। नाथाय जेब्ला सानडे फैगोन, खुलुमनाय सिबिनायनि फैगोन, बै खुलुमनाय सिबिनायाव खौसेथियै जोङो गिर्जायाव थांनो नांगौ। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोननो जागायजेननायनि जि चार्चनि जारिमिन बेखौ फंनैसो बुंनानै होनो नागिरदों। अनजाग्रा नायगिरिफोर जेब्लानो जोङो गोदान रदायाव चार्च सोदोबखौ मोनदों एबा मण्डलि सोदोबखौ मोनदों, बै मण्डलि सोदोबा बै बाइबेलनि ओंथि बायदिब्ला बियो बबेबा इटाफोरजों बानायनाय, अन्थाइफोरजों बानायनाय बै न'खौ बुङाखै। ग्रीक रावावहाय मण्डलिखौ, चार्चखौ मा होननानै बुङो? बे जादों जाहैबाय एक्लेसिया होननानै बुङो। आरो बे एक्लेसियानि ओंथियानो जादों जाहैबाय खावलायजानाय हान्जा। बेनि माने चार्च एबा मण्डलिया माबा मोनसे बिल्डिं नङा, बे जादों जाहैबाय जों बयबो, मण्डलिनि बयबो जों खौसेयानो, जोंनि खौसेथियानो मण्डलि एबा चार्च। देट मिन्स फोथायारिफोरनि खौसेथि थानायानो, संगति थानायानो, फेल'शिप लाज्लायनायानो मण्डलि एबा चार्च। अनजाग्राफोर दानाब्ला जोङो गुदि सोंलु फारसे फैफिनदोनि। बेनो जादों जाहैबाय जुदि जों हारसिङै जुदि आराधना खुलुमनो सिबिनो हायोब्ला अब्ला जोङो मानो गिर्जायाव थांनांगौ एबा गिर्जायाव थांनाया गोनांथि मानो? अब्ला दिनै जोङो गिर्जायाव थांनो नांगौ ना थांनो नाङा? अनजाग्रा नायगिरि प्रिय लोगो नोंथांमोन, बाइबेला बे बिसयाव रोखायै बिथोन होयो दि इब्रायारि 10:22 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, सोरबा सोरबा जुथुमनायाव लोगो लाज्लायग्राफोर बादि जोङो गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ नागारा लाबानो फोरबुनि फैफिनगोन साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय दे जों रासिननिख्रुइ रासिन लोगो लाज्लायनानै गोसो दुंखां होज्लायनि। अनजाग्राफोर, इसोरा मानसिखौ हारसिं थानो थाखाय दायाखै एबा सोरजियाखै। अनजाग्राफोर, ख्रिस्टनियाव दावबायनाया हारसिंनि दावबायनाय नङा। अनजाग्राफोर, बाइबेला मण्डलिखौ मोदोमजों रुजुदों, जेरावहाय बुंदों जिसु ख्रिस्टआ खर' आरो जों गासैबो बिनि मोदोमनि मोनफा मोनफा अंगफोर। अनजाग्राफोर दानाब्ला नोंथाङा गावनो साननानै नायदो एसे, मा आखाया मोदोमनिफ्राय गोजान जानानै थांना थानो हागोन ना? मा मेगना हारसिं थानानै गासै खामानिखौ मावजोबनो हागोन ना? हानाय नङा अनजाग्राफोर, नङा होमब्ला? हानाय नङा। थिग बेबायदिनो जेब्ला जोङो गावखौ मण्डलिनिफ्राय एबा खौसेथि लोगो लाज्लायनायनिफ्राय गोजान खालामगोन, अब्लाना जोंनि जि आत्मिक महर दङ, आत्मिक जिउ दङ, जों आत्मिक जिउआव लोरबां जालांगोन। अनजाग्राफोर, गिर्जायाव थांनाया मानो एसेबां गोनांथि? बेनि माखासे आत्मिक जाहोनफोर दं। सेथि जाहोन, आत्मिक जिउनि रैखाथि जायो। जेब्ला नोंथाङा हारसिङै थायो अब्लाना सैताननि थाखाय नोंथांखौ आन्दायहोनो थाखाय सहस जायो। नाथाय जेब्ला नोंथाङा गिर्जायाव थांगोन, फेल'शिप लाज्लायगोन, अब्लाना पास्टर आरो बोलोगोरा फोथायारिफोरनिफ्राय नोंथाङा बोलो मोनगोन आरो बिथांमोननि आरजनि सहायखौ मोनगोन। अब्लाना नोंथांनि आत्मिक जिउआ रैखाथि गोनां जानानै थाबाय थागोन। जों गिर्जायाव मानो थांनो नांगौ? बेनि नैथि जाहोन, बेनो जादों जाहैबाय गावजों गाव थुलुंगा होज्लायनायनि थाखाय। जेरावहाय गोथार बाइबेला बोसोन बिजाबनि 27:17 सिरियाव बेबायदि बुंदों, सोरखौ सोरजों देनानै जेरै गोबौ खालामो बेबादिनो मानसिया मानसिजों मानसि सोलोंज्लायो। जैसे लोहा लोहे को तेज करता है वैसे ही मनुष्यों का मुख अपने मित्र की संगति में
चमकदार होता है। अनजाग्राफोर जों गिर्जायाव बिजों बि जोंनि दुखुफोरखौ जों रानज्लायो आरो जों बिजों बि फोरबोनियाव जों जेन ख्रिस्टनियाव जों जेन जौगालाङो जों थुलुंगा होज्लायो। जों गिर्जायाव मानो थांनो नांगौ बिनि थामथि जाहोन बेनो जादों जाहैबाय इसोरनि बोरखौ बाहायनो थाखाय, बिनि होनाय बोरखौ बाहायनो थाखाय। अनजाग्राफोर इसोरा नोंथांनो आत्मिक जिउनि जि बोरखौ होबाय बै बोरखौ नोंथाङा हारसिं थानानै बाहायनो हाया। नोंथाङा जि बोरफोरखौ मोनबाय बै बोरफोरखौ गुबुननि थाखाय सेवा खालामनो थाखाय आरो मण्डली जौगानायनि थाखाय बैफोर गासैखौबो बाहायनो नांगौ। नोंथांनि बोरखौ नोंथाङा बाहायनो मोनगोन माब्ला? जेब्ला नोंथाङा गिर्जायाव थांगोन। बेनिखायनो गिर्जायाव थांनांगौ। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, थारैनो नोंथाङा हारसिङैनो नोंथांनि न'आव इसोरखौ खुलुम, नोंथाङा बबेबा गारियाव थांनायाव इसोरखौ गाबज्रि, नोंथाङा बबेबा खामानिनि समाव इसोरखौ गाबज्रि आरो बियो खालामथारनो गोनांथार खालामनो नांगौ। अनजाग्राफोर पार्सनेल प्रेयार लाइफआ ख्रिस्टियान जिउ खुंनायनि मोनसे रोदा, बेयावहाय बेखौ जों खालामनो नांगौ। नाथाय अनजाग्राफोर मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, आङो देवबारनि सानावबो हारसिं थानानै आर'ज खालामगोन, खुलुमगोन, सिबिगोन होननानै बुंनानै थानाया गोरोन्थि जागोन। अनजाग्राफोर, नोंनि आर'ज खालामनाया, नोंनि हारसिङै थानानै आर'ज खालामनाया बियो मण्डलीनि जि खौसेथि, बे मण्डलीनि खौसेथिखौ दिन्थिया। जि फेल'शिपनि जिथु ओंथि दङ बे फेल'शिपनि ओंथि दिन्थिया। अनजाग्राफोर, देवबाराव गिर्जायाव थांनाया, इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामहैनाया माबा मोनसे डिउटि नङा। मानोना मण्डलीया जाहैबाय, मण्डलीनि खर'आ जाहैबाय इसोर आरो जिसु ख्रिस्ट' आरो बै जिसु ख्रिस्ट'नि जों मण्डलीफोरा बिनि साफा साफा अंग। दा बेयावहाय जोङो बै जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो सिबिनो जों सान्देआव थांनो नांगौ। नोंथांहा जुदि मोदोम लानानै जेबो लोरबांथि गैयाब्ला, जेंना गैयाब्ला, प्रब्लेम गैयाब्ला जों बयबो जेरावनो दं खाथियाव थानाय मण्डलीफोराव थानानै जोङो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामनो थाखाय थांनो नांगौ। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'लांनो हास्थायबाय। नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायनानै बोर मोनदोंब्ला, मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइकखौ होनानै गालांगोन आरो भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो आरो लोगोसेनो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। मे गड ब्लेस इउ अल। जों उनाव लोगो मोनफिनबावसिगोन। इसोरनि आशीर्बादा थाथोंसै। थेंक इउ।